নাই নাই এইটো মিডিয়াতহে কোনোবাই কৈছে মই নাজানো এইটো আপোনালোকে দেখি আছে মইতো দেখা নাই আপোনালোকে বহুত আমাৰ বিটিচি অঞ্চলত বহুত মিনিষ্টাৰ MLA সোমাই আছে বুলি কৈছে মই কাকো কাটি নকৰোঁ মই আৰু এইবাৰ আমি যদি 2জন MP জিকাব পাৰে তেতিয়াহ'লে দিল্লীত একজন কেবিনেট মিনিষ্টাৰ পোৱাটো 100% কথা আৰু এইটো আমি চেষ্টা কৰি আছোঁ दिनै UPPL गभर्नमेन्ट सालायनायाव 3 बोसोरनि गेजेराव जों बांसिन माने फाउस खानानै थांनायखौसो नुदों आरो जायनि बेलायाव बिथांमोना जिबायदि बाथ्रा बुंदों मोनसेबो बियो मोगथाङाव बिथांमोना मावफुंनो हायाखै उदालगुरि जिल्ला BPF दলৰ उद्योगत इयदर सेमिनार হৈছে उदालगुरि जिल्ला इयद BPFৰ এই সেমিনাৰত কমেও 2000তকৈ বেছি আমাৰ ইয়দ সকল আছে আৰু যিখিনি সাবজেক্ট লৈ পেলাই আলোচনা কৰিছে ইয়াত সেমিনাৰত আমাৰ কাম্পা বৰগিয়াৰী ডাঙৰীয়া আহিছে আমাৰ ৰিটায়াৰ্ড SP প্ৰদীপ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া আহিছে ইহঁতে আৰু শৰণ বড়ো ডাঙৰীয়াও আছে ইহঁতে যিখিনি বক্তব্য ৰাখিলে ইহঁতসকলক যিখিনি কথা কৈ পেলাই এনকাৰেজ দিলে এইটো খুব ভাল কথা যে আমাৰ ইহঁতসকলে বহুত এনকাৰেজ পাইছে আজি আৰু ময়ো লাষ্টত ইহঁতসকলক সেইটোৱেই জনাইছোঁ যে BTC চুক্তিৰ হিষ্ট্ৰীটো কেনেকুৱা হৈছে আৰু কোন কোন ছাপোৰ্ট কৰিছিল সেইখিনি কথা মই জনাই দিছোঁ মুঠতে মই খুব ভাল লাগিছে আৰু আগন্তুক আমাৰ যিটো লোকসভা 2024ত যিটো লোকসভাৰ নিৰ্বাচন হ'ব দৰং ওদালগুৰি লোকসভা আৰু কোকৰাঝাৰ লোকসভা ইয়াত আমি BPF হিচাপে অকলে খেলিব কাৰো লগত এলায়েন্স নহ'ব আৰু এইবাৰ আমি যদি 2জন MP জিকাব পাৰে তেতিয়াহ'লে দিল্লীত একজন কেবিনেট মিনিষ্টাৰ পোৱাটো 100% কথা আৰু এইটো আমি চেষ্টা কৰি আছোঁ নাই নাই এইটো মিডিয়াতহে কোনোবাই কৈছে কিন্তু এনেকুৱা আমাৰ দলৰ লগত ডাইৰেক্ট এনেকুৱা যোগাযোগ নাই হয়তো মিডিয়াত ময়ো কিবা কিবি ক'ব পাৰে সেইটো কিন্তু দলৰ লগত এনেকুৱা ডাইৰেক্ট যোগাযোগ কিবা হোৱা নাই এইটো ক'ব পাৰে কোৱা ডাঙৰ কথা নহয় কিন্তু আমাৰ উদ্দেশ্যটো হ'ল BPFে অকলে খেলিব 2জন MP লৈ যাম দিল্লীত আৰু একজন কেবিনেট মিনিষ্টাৰ ল'ম ভাল ডিপাৰ্টমেণ্ট লৈ পেলাই মই নাজানো এইটো আপোনালোকে দেখি আছে মইতো দেখা নাই আপোনালোকে বহুত আমাৰ BTC অঞ্চলত বহুত মিনিষ্টাৰ MLA সোমাই আছে বুলি কৈছে মই কাকো কাটি নকৰোঁ মই আপচুটো আজিৰ কথা নহয় মই বহুত দিনৰ পৰাই কৈ আছোঁ আপোনালোকেহে আজিহে শুনিছে নেকি কিন্তু মই এনেকুৱা আপচুৱে BTC চুক্তিত ছাপোৰ্ট কৰা নাই ছাপোৰ্ট অফ লেটাৰ দিয়া নাই সেই কথাটো আজিৰ কথা নহয় বহুত আগৰ পৰাই কৈ আহিছোঁ অসমত যিমান দল সংগঠন আছে আছুৰ পৰা গোৰ্খাৰ পৰা আদিবাসীৰ পৰা বেংগলীৰ পৰা বা মাইনৰিটিৰ পৰা যিমান দল সংগঠন আছে চবে ছাপোৰ্ট কৰিছে ছাপোৰ্ট অফ লেটাৰ আমাক দিছে কিন্তু অল বড়ো ষ্টুডেণ্টছ ইউনিয়ন আপচুৱে দিয়া নাই এই কথাটো আজিৰ মোৰ নতুন কথা নহয় এই 5 বছৰটো হোৱা নাই সিহঁতে 3 বছৰ হৈছে এই 3 বছৰৰ অশান্তি আগন্তুক দৰং ওদালগুৰি লোকসভা সমষ্টিৰ প্ৰাৰ্থী কোন হ'ব আমাৰ ইয়াত নাই পাৰ্টি কোন হ'ব এতিয়া ডিচাইড হোৱা নাই মুঠতে পাৰ্টি দিয়াটো কেণ্ডিডেট দিয়াটো 100% কথা পিছত বিজেপিৰ লগত মিত্ৰতা হ'ব পাৰে নেকি এইবিলাক মিত্ৰতাৰ কথা নাহে আমি 2জন MP জিকাই ল'ম আগত ইয়াৰ পিছত চাম কাৰ লগত থাকা হ'ব नैबे आम्बागावआव उदालगुरि जिल्ला इयुथ BPFनि दैदेननायाव मोनसे वर्कशप जानानै थाङो खोब मोजां मोनसे प्रग्राम जानानै थांदों आरो बे वर्कशपनि गेजेरजों जोंनि दानि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जे BPFखौ मोजां मोनो आरो फैबाय थानाय दिनाव BPFखौ जे गभर्नमेन्ट लाबोगोन बे दिनैनि सावगारियानो मोनसे रोखा मोनसे फोरमान आरो मानोना दानि BTC गभर्नमेन्टनि सायाव बुजिनो हाबाय आरो बिथांमोनखौ जों बारा फोरमायनांगौनि बाथ्रायानो गैला मानोना बुजिखाजोब्बाय आरो जे दानि बर्तमान BTC गभर्नमेन्टखौ जेरैबायदि सलायदों बिथांमोना जेरैबायदि माने लाइमोनफोरखौ सुबिदा होनायनि खोथा बुंदोंमोन जिबायदि बाथ्राफोरखौ बिथांमोना खोथा होदोंमोन दिनै मोनफ्रोमबो मोगथाङाव बिथांमोना मोनसेबो खामानिखौ मावफुंनो हायाखै जायनि बेलायाव दिनै लाइमोनफ्रा बुजिनानै दिनैनि बे प्रग्रामाव जिबायदि बाहागो लाफैदों गोबां लाइमोनफोर दिनै जोंजों जयनिं जाफैदों नंखायनो दिनै जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा फैबाय थानाय दिनाव जों माबायदियै इलेक्शनाव बाहागो लानांगौ रायजो राजाफोरखौ जों माबायदि जौगानायथिं आवगायलांनांगौ राजनितिकआव बाहागो लाबाल' जानाय नङा दायित्व लादों जितु मावनानैबो दिन्थिनो हानांगोन
दा बिटिसिनि जिथु थासारि जि हालोद जि अबस्था जानानै दंमोन बेखौ दिनै बिपिएफनि दैदेननायाव 17 बोसोरनि गेजेराव जिबायदि मोनसे उन्नयन मानसिफ्रा नुनो मोन्दोंमोन डेभेलप मोनसे नुनो मोन्दोंमोन नाथाय दिनै इउपिपिएल गभर्नमेन्ट सालायनायाव 3 बोसोरनि गेजेराव जों बांसिन माने फावस खालामनानै थांनायखौसो नुदों आरो जायनि बेलायाव बिथांमोना जिबायदि बाथ्रा बुंदों मोनसेबो बियो मोगथाङाव बिथांमोना मावफुंनो हायाखै बेथ' बिराद मोजां मोनसे प्रग्राम जागोन जोंनाव अलरेडि लिस्ट फैदों माने गासै माने 2000सो जोंनाव गोदानै जयनिं जागोन इउपिपिएलनि जयनिं जागोन बिजेपिनि जयनिं जागोन गोबां माने मानसिफ्रा दिनै जोंनि गेजेराव जयनिं जानो थाखाय अलरेडि जगाजग लादों आरो नंखायनो 5 तारिखआव नैबे डिसेम्बरनि जिथु 5 तारिखआव जयनिं प्रग्राम जिथु दङ जोंहा बिराद मोजां मोनसे थासारि नोंथांमोना नुनो मोनगोन नोंथांमोना फैबानो जाबाय नुगोन आरो 100% बिराद मोजां बे प्रग्राम जागोन आरो दिनैनि तारिखआव जों बुंनो हायो अखल जोंनि बे उदालगुरियावल' नङा दै जोंनि बिटिसि ओनसोलाव जि जायगायाव जों थांदों बेपारिफ्राबो बुंदों मास्टारफ्राबो बुंदों गासै साख्रिआवलाफ्रानो बुंजोबदों जे बिथांमोना खोब असान्थियाव दङ दा नंखायनो दिनै बिटिआर सक्ति जानायनि गेजेरजों मानसिफोरनो जि सिमां नुहोदोंमोन बिटिआर जानायनि गेजेराव गोबां मोनसे माने मोजां थासारि नुनो मोनगोन होननानै मानसिफ्रा आसा खालामनानै जेरैबायदि बारसोमनानै भट होदोंमोन नाथाय भट होनानै जिबायदि सरकार खुंनायनि बिथांमोनखौ बे माने खाबु होबाय नाथाय बे खाबुखौ बिथांमोना लानानै गावसिनि सुबिदाखौल' लाबाय खिन्थु रायजो राजाफोरनि जेबो बिथांमोना मोजां खामानि मावनो हायासै दा नंखायनो रायजो राजाफ्रा बुजिनो हादों 17 बोसोरनि गेजेराव बिटिसिआव थानाय गोबां हारि माहारिफ्रा मा मोनखो आरो बर्तमान बिटिसिनि गेजेरजों मोनखानाय जिथु गोहो बिटिआरनि गेजेरजों मा खोमाना लाखो बेखौ जों बारा बुंफोरलायनांगौनि बाथ्रा गैला प्रेक्टिकेल ग्राउन्ड लेभेलाव जि खामानि मावबाय थादों बिथांमोना बे सौदावलायबाय थानानै बुजिनो हादों आरो बिथांमोना माने शक जादों बिथांमोननि बडि लेंगुवेज बिथांमोननि बुंनायावनो जों हमदांनो हायो सासे मेच्युर्ड पलिटिशियाननि माने खुगानिफ्राय बेबायदि गनाया बिथांमोनानो गावनो जोबस्रांनायनि मोनसे लामायाव आरो नङाब्ला दिनै सरकार थासेयाव दिनै बिथांमोननि रुलिंआव थानाय जायफोर टिएलसिसि चेयारमेन जायफोर दिनै बिसिडिसि चेयारमेन जायफोर मेम्बार गभर्नमेन्टआव सुबिदा मोनखांनायनि उनावबो मानो जोंजों लोब लोब फैदों दिनै बिजेपिआबो फैदों इउपिपिएलआबो फैदों नोंथांमोना सरासनस्रा भाबै नायबा नुयो सरकारनि साइडआवसो बांसिन मानसिफ्रा दिनै थाङो खिन्थु जों बिपिएफआ दिनै सरकार गैया मानो फैदों बेनोथ' मोनसे फोरमान ना बेनोथ' मोनसे फोरमान नंखायनो बिथांमोना दिनै बागदावनानै जि बाथ्राखौ बुङोब्ला नंखाय फोसावनायनि गेजेरजों रायजो राजाखौ माने नंखाय बुंनानै मोनसे माने थगायनायनि मोनसे राव जिथु फावथिना बिथांमोना दिन्थिबाय थादों सिगां भट बिनायावनो बिदि बिदोंमोन आरो बिटिआर मोनबाय होननानै ना बेदर बोरमा अमा जादोंमोन बे दाबो बिथांमोननि खोथानिफ्राय बे बुस्थुआनो बेरखांबाय थायो नंखायनो बिथांमोना बेबायदि बुंनायावनो रायजो राजाफ्रा बांसिन फोथायाखै नंखायनो जोंनाव बांसिन लोब लोबसो फैबाय थादों आरो